শ্ৰী জগদীশ ব্ৰহ্মচাৰী। ধন্যবাদ। আৰু তেখেতক সম্বৰ্ধনা জনাব আমাৰ বেংটল চক্ৰ বিষয়া শ্ৰীযুত পুলক বিশ্বাস ডাঙৰীয়াই। याव मोनथाम सार्केलनि गेजेराव जाय मानसिफ्रा हा गैयामोन बे बिथांमोननो हा होनाय जादों। प्राय 600निबो बारा सुबुंनो जों हा होदों। आरो जे 17 बोसोराव थांनाय सरकारा जे खामानिखौ मावाखैमोन, जों UPPLआ 1 मासल' जादों। दिनै 1 मासनि गेजेरावनो जों बेफोरखौ गासिबो तदबिद खालामजोबनानै जोङो हा गैजायै मानसिफोरनो दिनै हा होजेनबाय। दा बेनिखायनो आं बुंदों दिनै चिरां जिल्ला DC अफिसाराव बे मोखाङाव जों होनाय जादों। नाथायबा बेखौ जों बिदि होनाय नङा, जों गामि गामि थांनानै जों हानि पाट्टाफोरखौ जों हैगोन। खारन रायजो राजाया जोंखौ भट होनानै देरहाहरदों रायजो राजानि खामानि मावनो। रायजो राजा बाव गारि मटर लानानै आरोबाव गावनि अधिकार गावनि मोनथायखौ बाव लांफैनांगौ बे जानाय नङा। दा ओंखायनो आं अफिसार आरो गासैबो माबाखौ बिभागीय अफिसियेलखौ आं बुंदों, खावलायदों एबारनिफ्राय जाहाथे गामि गामियाव जों थांनानै हानि पाट्टाफोरखौ जों होयो। आरो जाय बिथांमोनहा दिनै हानि पाट्टाफोरखौ मोनाखै बिथांमोनखौबो जोङो होनाय जागोन। आरो फरेस्ट ओनसोलफोरखौ जों रायज्लायगासिनो दङ। बे खैदिननि गेजेराव जों थिग खालामनानै बै ओनसोलफ्रावबो जों हैनाय जागोन। साबेसे सुबुं होनाय जादों दिनै प्राय 600निबो बारा जों हानि पाट्टाखौ होदों। आरो गोजोननाय मोन्दों बयबो जे 17 बोसोराव बिथांमोना बिराद गोनो गोथोमोन, आं नंगौना नङा, आं माबा नामा। नाथायबा बिथांमोना दिनैनिफ्राय उदां जाबाय। बिथाङा जोंनिनो मानसि आरो जोंनिनो नागरिक आरो बिथांमोना दिनैनिफ्राय अधिकार मोनबाय। बेखौनो बेखौथ' मोजां मोनबाय। गोबावसै खमसे खम 5, 6, 7 बोसोरनि आरो आब दंबावोसो। ओमफ्रायसो नै दा बुंनाय लेखालि गेलेनानै सिले थिले खारबाय हिरिबाय। नाथाय दा बुंबासो एसे खबर मोनबाय। बेनो आरोखि। नुनो मोनदों दि गोदान सरकार जानाय लोगो लोगो नोंथांमोना मा खावलाय गोजोननाय जासिनाय गोजोननाय मोनबाय। दा गोदान सरकारथ' आगोल गैया होनदोंमोन। सोरखार माबा नथुनबासो माबागोन होनना बुंबाय नालाय। थिग আছে जों नेगासिनो दं। नै लिंहरबाय फैबाय मेन थांना बुंबाय। बाहागोआनो बेनो मादै माबायदि फोथायनाय दङ गोदान सरकाराव? मोजाङानोसो दाथ' बुंनायानो मोजां बुंबाय। जाबावगोन आरो बे माबाबावगोन। बबेनिफ्राय फैदों? आं नै निलिबारि दांथल निलिबारिनिफ्राय। আজি খুবেই ভালে লাগিছে। আজি ইমান দিন বসবাস কৰি আমাৰ দেউতাহঁতে 60 বছৰ আগৰ পৰা এই ভূমিহীনভাৱে এই অঞ্চলত বাস কৰি আছিল। তেওঁলোকে নিজে মাটি জংঘল এইবিলাক চাফ কৰি এই ভূমিত মানে বসবাস কৰি আছে। তাৰপিছত আমাৰ জেনেৰেশ্যন আহিল। তথাপি আমিও ইমান দিনলৈ কোনো মোৰ মাটি আছে বুলি মই ক'ব নোৱাৰোঁ। কিন্তু আজি এই নতুন চৰকাৰে আহি আমাক যিটো ভূমিৰ পট্টা আৱৰ্তন পত্ৰ দাখিল কৰিলে, আমাৰ হাতত তুলি দিলে, তাৰ কাৰণে এই চৰকাৰক তথা আমাৰ DC মহাশয়ক মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু মোৰ মনত খুবেই আনন্দিত। আজি মানে মই এটা ভূমিৰ অধিকাৰী এজন ব্যক্তি হ'লোঁ বুলি মই এটা গৌৰৱ অনুভৱ কৰিলোঁ। এইখিনিয়ে। মই বিজনী চাৰ্কেলৰ 3 নং লক্ষীজৰা গাঁৱৰ পৰা আহিছোঁ। আৰু এই চৰকাৰে আৰু এটা মই অনুৰোধ কৰিম চৰকাৰক আপোনালোকৰ জৰিয়তে যে যাতে সকলোৱে যাতে আমাৰ এনেধৰণে ভূমিৰ পট্টা পায়। আৰু আমাৰ গাঁও অঞ্চলত গৈ তেওঁলোকে যাতে জৰীপ কৰে। জৰীপ কৰিলে আমাৰ গাঁৱলীয়া যিখিনি ভিতৰুৱা পৰিৱেশৰ মানুহ সেইখিনি আৰু অধিক মানে উপকৃত হ'ব বুলি মই আশা কৰোঁ। बिराद गोजोननाय मोन्दों। जों गोबां बोसोरसिममोन नालाय। ओमफ्राय जों दा बिगासे हायाव थानानै जों ओरैनो हाजिरा मुजिरा मावना जायोमोन नालाय। दा हा फाथा मोननायखाय जोंहा साबसिन जाबाय। आरो दा सरकार गोदान फैबावनायनिफ्राय आरो साबसिन जाबावगोन होनना जों फोथायनाय थाबाय आरो। बबेनिफ्राय फैदों? जों 1 नं सालबारिनिफ्राय फैदों। बै थुक्राझारनिफ्राय। फैबाय थानाय समाव गोदान सरकारनिफ्राय माबायदि आरो आसा खालामदों? बेखौथ' जों साबसिनै आसा खालामबावदों आरो दा। जों बिराद मोजाङाव फैफिनबावगोन, साबसिनै फैगोन होननानै बेयावनो जों दा गोजोननाय मोनदों आरो। हा मोननानै माबायदि सहाय जागोन सानदों? हाखौथ' मोननानै जों दा हायाथ' जोंथ' दा नियादि फाथा जाबाय नालाय जों दा रासिन गोजोननाय मोनसिननानैहाय जों दा बेवहाय एसे गोबाव सोलिगोन। गोबावनो जों थैजासे सोलिगोन आरो बे जायगायावनो। ओमफ्राय दा
बर्थमानथ' बे सरखार गोदान फैनायावबो जोङो गोदान सरखारनि सायाव माबायदि फोथायना दं? फोथायनायाथ' जों गोगोमै फोथायनानै दं बिराद मोजां जों दा गोदोनिफ्रायनो जों दावहा नाङै नाङै दा देग्लाय जों देरहाबाय आरो